हेलो फ्रेंड्स। मुझे बहुत लोग मेरा पिछले थोड़े दिन से बहुत लोगों से बात हुआ है एंड मैं आप लोगों को दो चीज़ बताना चाह रहा था। ये मेरा आइडियाज़ है। आप दिनैनि कक बा भिडिअ अंखा तिपार सारंनि कक दो आं जत तिपार सारं तो हिया बक्सा बक्सा तिपार सारक ताकसोते मोनसे सिया नुया साइमिया अबहाय जेति दंखो बाइके हिंगेरा जे बरक सामुंगाम खाय अबरनो जाया हिंजांनाय जे बरक बिनि जाया सुगिया हाया जाया आपद बिपर थांगय बासा अबरनो जाया हिमिया कमेन्ट बो खायजांनाय जे बरक सिनि बागै गाम खाया बा गाम नाया अबहाय बरखाय याकुं रमै खुलुमजांनाय नग जत भिडिअ बा जत चेनेल नुङै मांखाना सब याकुं रमै खुलुमजाक सब जाया हामिया हिंजाक सब पुतला बानाया बै बिताकजाक अबनां सानमसुको सिनि ताखु पहर बै ताखु बिशाल बरंनि जाया हामिया हाया से आपद बिपर बथांय बासायो सुबासु खायो जे फारमानि बा सालाय हिलाय जेकुनु जागा सुबासु खायो बक्ता खायजाका कमेन्ट हामिया खायजाका ताबक बुकुक सानजाना बुकुक खायसिनानि बागै ब सामुंगाम खाय दङ बा सुबासु खाय दङ गे ब कमेन्ट हामिया खायजाका ब गाबोन ता सानाय आरो तिबार सारन अब जतया kaisa kusu taksute nungsa siako haitongo obana se ang sago ani koksamen se suye tongkai anana kadi ba mabrodi kokha asuno hambai।